खिन्थालाय साम' खिंखिरि माखौ खोन्थानो आंलाय बेखौनो आरो हिनजाव गदाय जानानै नों बोरै मोनदों आरो हिनजाव गदाय जायोब्ला हौवाया बेसेबां अने मानो नांगौ नोंनो आयौ बाला नोंल' एक्सपिरियेन्स मोननांगौ आरो आंबो मिथिनो लुगैयो आरो नुनायावथ' बांसिनानो हिनजाव गदायखौसो अननाय नुयो आङो बेनिखायनो सोंबाय आरोहाय नोंनाव देना साम' खिंखिरि खिन्थालाय नों बेसेबां बुरजा अनजायो अमा राजाजों नों बेफोरखौ मा सोंलागासिनो दं दावसो देलाय होनबायानो ना मिथिनो लुगैदों बेफोर एसेबां गोरलै बाथ्रा नङा दावसो देलाय बेफोरखौ मिथिनोबो लुगैनाङा मानो दे हिनजाव गदाय जानायखौ एसेबां गोरलै बाथ्रा मोनदों नामा नों अब्लालाय मा बालनोथो हिनजाव गदाय जाफैदों नोंलाय गोरलै नङा होनबालाय आंसो मिथिगौ आंनि गोसोनि खोथा नै नोंनि गोसोनि खोथाया देनां अमा राजाजों हिनजाव गदाय लाजाफिनबा हामगौ दा दावसो देलाय मा गदाय लायै दावराव जागासिनो बेलाय साम' खिंखिरिखौसो बुंदों आं गदाय लाजाबा हामगौ दा होननानै अमा राजाया मानसिसो मोसौ अमा बोरमा नङा गोदान बुन्दि गाय नागिरबाय थानो आयौ बाला बोरै होनखायो नोंनि दुखुखौ बुजिनानै होनबाय आंहासो दाय जालायबाय आरो नों जेरै अमा राजाजों हिनजाव गदाय लाजादों गोसो थोजादों थिग बिदिनो साम' खिंखिरियाबो हिनजाव गदाय लाजाफिनगोन होननानै बुंदोंसो दा अब्लासो साम' खिंखिरिया बुजिगोन नोंनि दुखुखौ माथो आंनि खोथा इसेबां साननाङा नोङो नोंनि खोथाखौनो सानग्रो नों थांनो थां न'आव आंखौ होखारदों आरो नों नै दानाबा होखानायसो नुलायबाय थां होनबालाय बारियाव दै जमा जानानै दङ बेखौ एसे गोरान खालामबाय थां बालनि हांग्रिमोनदि नों थाथ'दे आं बाजाराव एसे थांना फैनि नुबाय साम' खिंखिरिखौ बोरै गावनि गोसो बायदि मावदों देनां नोङो अमा राजाखौ सेनानै लाजासिगोन अमा राजालाय लाखाबायानो माथो हा लाथोंसै आरो आंहाबो रं नाम्बारजों खागोन आयौ बाला बेनाबो गोसोम सोमनो गोसो थोनाय दंलायथारो आरो बाप्पावै दावसो देलाय गोसोम मानसिनाव गोसो थोनाय थानो मोना नामा बदतमिज बुं मा गोसोम मानसिनाव गोसो थोनाय थानो मोना नामा मानो मोना जानो नाथाय गोसोम मानसिफोरखौ मानसिफोरा फसायनो नागिराना सोर जाम्बा जाम्बिया खोन्थानाय नोंलाय गोसोम मानसिखौ फसाया होननानै हा गोसोम मानसिनाव फैसा थाबा गोसोम मानसियासो बांसिन दाम गोसा जायो मिथिबाय बेखौनोथ' बुंदों आरो गोसोम मानसिया बा महर गैयिफोरा फैसा गैयाबा गोसो थोनायबो मोना मानबो मोना खोथायाथ' बोरैबा नंमारगौबोलै खोनासंनो सुखुवाबाबो गोसोम गुफुर बासिलायनो मोना होननानै बुङो आरो मोनाबो बासिनोबो नाङा नाथाय मानसिफोरा बांसिनानो माथो महर गाज्रि जानानै प्रप'ज खालामहैबाय सिख्लाफ्रा आयनायाव नायहैथां नोंना मोखाङानो जाथ्रा माथो लाजिया नोङो बिदि मोखां लानानै आंखौ प्रप'ज खालामसो होनखायो माथो औथ' आरो दा बायदियाव गोसोम सिख्लाफोरा गुफुर सेंग्रा नायनानै प्रप'ज खालामोबा बै सेंग्राया सिख्लाखौसो लाजि फोनांखायो मिथिबाय गोसोम सोमनो सिख्ला मानसि जानानै आंखौ प्रप'ज खालामदों होननानैसो बुङो माथो खालामनोब्रा मानसिफ्रा सायावल'सो बुङो गोसोमबाबो बेनो गुफुरबाबो बेनो आखलफोरा मोजां जाबानो जाबाय नाथाय दानि जुगाव आखल आखुखौ नायालै महर मोखांखौसो नायो आंनि लोगोफोरानोबा आंनाव मेरला हिनजाव बियो साला एसे महर गाज्रि टाइपनि हिनजावफोरखौ जासिबाथाय लानो नागिरा सुवादफोरा एसे साबसिन दंबावो नामासो होननानै नागिरो बेयावनो बुजिबाय आङो आजिखालि महरखौसो मेटार खालामो मानसिफ्रा ओरैनो सायावल' बुंफ्लायो गोसोमबाबो गुफुरबाबो हिनजाव जाबानो जाबाय नों मिथियासो बे डायलगा आरो मोनसे खोथाना दावसो देलाय मोनसे डायलगाव बिराद फिट जिरायलै नों मा डायलगाव महरा मोजां आखला आंजां होननायावब्ला नोङो जालायखि दालाय नङा महरा एसे दंसाबोब्लाबो आखलानो गैद्रायथारा माथो नोंनावलाय आसलथे दावसो देलाय नोंनि मोजां आखला बहा दंहैयोलै आंनि आखला साफा सुनै बायदि गुफुर माथो सफैखोमानानै दंफैयो नोंलाय आयौ नोंहा दासो फात्ता आं दहायनो फैनानै दङ आं नोंखौ बुङाखै थफिरामखौसो बुंदों औथ' आरो आंखौसो बुंदों थौदो थांनोसै र' आं हांग्रि मोनदिनो खोन्थालांनि ओइ मा खोन्थालाब्रा हांग्रि मोनदिया नोंनि सोमोन्दै दा बेखौनो एसेबां गियो नामा नोङो बिब' जालायनानै नङाहाय मा खोन्थालाङोबा मोजां जायो आरो आयौ बाला मा जालायखुमादोंहाय नोंसोरो आंनोबो खोन्थालाय बेरायनो थांनो ओंखारदों जों बेरायनो थफि
आंजों औ थबसिजों आंजोंनो बेरायनो थांनो ओंखारदों जों सानैबो समायलायसोदों जाम्बा जाम्बिनो मा होनखो नों दाउस्रि देलाय जाम्बा आरो जाम्बि नोंलाय जाम्बि सियान साला जाम्बिबो नंजोबा सियानबो नंजोबा गेजेरनि नालाय खर'आनो गाज्रि नोंना थांनाय बैसागुआव नों आंखौ गाज्रियैनो लाजि फोनांदोंमोन ना जिअ' टावार नाङा होननानै आंनि न'निफ्राय खारस'नो थांनाया फैफिनदोंमोन ना नै नायदो आंनि न'आव जिअ' टावार गायहोगासिनो आरो आं दिनै आइफन बायनानैसो होनो नागिरबावदों थबसिनो नोंलाय मा फाथा मोनदों बे थबनामखौ हा आयौ बाला होमारगोन नों आइफन माथो होगोनथ' आरो बे जाम्बि बिनोनो आइफन होनोसै आरो नोङो नोंनि थाखाय जाम्बि जानो हागौ नाथाय आंनि थाखाय लोखि थौदो लोखि थबसि जोंहा टाउनाव थांनोसै चावमिन मम' दौलायहैनोसै आं हांग्रि मोननिनो खिन्थानि नामा बादो खोन्थाया थौ दे बिदिबालाय आयौ बाला थफिरामा मालाय थबसिनो आइफन होनो नागिरलायदों दाथ' आं थफिरामखौ जोगानानै लाबायहाय दा आं थफिरामनो बोरै आइफन बिनो दे खायदा नागिरगोन र' आङो थफिराम नों आंनिसो रावनिबो नङा गुड मर्निं सोर बे आंनि क्लासाव उन्दुनाया सोर बे सोर जायफ्रा मालाय सार बिदि बुयो नालाय मालै बेथा नोंनाव सोंनानै बुनांगौमोन नामा आं औथ' आरो सार सोंनानै बुयोब्ला आं बोरै इदि जानानै थाखागौमोन ना बुजानो थाखाय आच्छा बिराद उल्था ना लाबो हमवर्कआ माबायदि हमवर्क लानानै फैदों आं नायनो मालाय मास्टारफोर बायदि मोनदोंना नोंसोर आंखौ अमा राजासो आं अमा राजा मा जाखो ओमफ्रायलाय मा खुगासिबाय थाखो लाबो हमवर्कआ मा लिरदों नायनो आं रालाय सार माइसियाथ'बा नायदे हेलौ अनजिमा नोंखौ मोजां मोननानै जाबाय आं पागला मालाबा जानांदों अमा मालाबा जानांदों सैमा बेनिखायनो बुंनानै लाखादो सना नों आंखौ मोजां मोनो ना मोना मा बे जायफ्रा मा बे सेप्टाराव दङ बियो सारैलाय सार हामाखौनो गारबोफ्लांबायलै आङो हमवर्क लिरनोब्ला माबा मोनसे खामानि थिनोब्ला न'आव गारबोदों हो माबा मोनसे मखस्थ' लानो खोन्थाब्ला आबै थैदोंमोन आबौ थैदोंमोन हो बेफोर आंनि क्लासाव सोलिया मिथिबाय मायादो सोलियो सार नोंनो बुंलाय क्लासाव मा सोलियो फरायसालियाव मा सोलियो आं मिन्थिया सार आच्छा बिदिब्ला नों बेयाव मेथाइ खननो मोसानो मुसुरनोसो फैदों नङा होमबा नां बारा मिन्थिखो सार आंनि गोसो गोरबो खर' मेलेम खानाय जेरावबो मेथाइल' मिउजिकल' सोलिबाय थायो सार फैलाय खाथियाव आसलि मिउजिक गाबहोनि आं माबायदि मिउजिक सार नायदि हाबबायना मिउजिकआ खोमायाव मोजाङैनो औ सार औ जिराय थां दानिफ्रायनो लाइजाम लिरलुर लिरला खालामदों आंनि क्लासाव एकदमबारे ब्राह्मणसो जानांगौ नोंसोरो फुजारि मिथिबाय लामासो जाजोबनांगौ नोंसोरो हिनजाव गोसो थैयै सार आं लाइजामखौनो लिरखायाखै अब्ला सोरमोन मोदाया लिरदोंमोन नामा बे लाइजामखौ बे लाइजामा बानलु बेदांनिसोमोन सार बेसेबां सैथो बे खोथाया बानलु बेदां औ सार गसंनानै बुं बिराद मोजां लाइजाम लिरनो रोङो माथो नों बानलु बेदां नोंनि बे लाइजाम लिरनायखौ नोंसानि बिमा बिफाया मिन्थिना मिन्थिया सार जाम्बा जाम्बिया बिमा बिफा मिथिलायनाय लाभ लेटार लिरोलाय आच्छा बिराद आवगायखुमाना दङ माथो नोंसोरो गासैबो र नोंसोर बिमानो खोन्थागोन आङो बानलु बेदां सार आइनो दा खोन्थालाय आइनो खोन्थाबा आफाया आंखौ रायगोन मानो बे लाइजामा नोंसोर नोम्फानि नामा औहोनलै बानलु बेदां औहोन औ सार बे लाइजामखौ आफायासो लिरदों आफानि रुमनिफ्रायसो मोनदों आं आइला नारजि बुदाङालाय मालानिफ्राय बिदि लाइजाम लिरग्रा जाखोलै आच्छा दे जिराय मिसा मिसि सारा आंखौसो ओरैनो बुंबाय इसोरा नोंखौ थिखांना लांगोनलै आंखौ बुनाया इसोरा थिखांना लाङोब्ला इसोरनि एड्रेसखौ आंनो होबानो जाबायलै मानो माने इसोरनाव आं सानफ्रामबो लामायाव फैसा गलांनाय मोनबा हामगौ होननानै बिबाय थायोमोनलै दासिमबो थाइसेबो हराखै लामायाव गलांनाय फैसाफोरखौलाय मानो नांगौ बिनो नालाय एसे दिमाग मेलेम मानो सार मानोसो होननानै सोंदों दिमाग गैयैखायनोथ' नोंसोरो फरिखायाव दाउदै लाबोयो दाउदै जों लाबोआ माथो सार गावासो होयो दाउदैखौ बेबो दैनै मा दाउदैल' बेलाय नोंसोर मोजां फरायोब्ला दाउदैनि जायगायाव आलु फान्थाव बिलाथि फुलकबि बान्दा कबि गासिखौबो होजोबगोन आं खालि गासिबो मोजाङैल' फराय गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै जेबो जाया उदै बुंगोन ओंखाम ओंख्रि जानानै खामानि मावनानै मिथिबाय
सार गोसो थोलायबाथाय उदै बुङा बेखौ मिथिगौब्रा नाथाय गोसोआथ' बुङोना नोंसो इसिबां बारा जाथारदोंना आंनि क्लासाव सावलुन बावलुना सोलिया मिथिबाय आंबो सानसे समाव नोंसोरबायदि फरायसामोन आंबो मिथियो नोंसोरबायदिखौ बोरै हेन्डेल खालामनांगौ सानदोंमोन गोजोनथाव रादाब होनो होननानै नोंसोरनो गोलोम बोथोरनि गोलोम बन्द होनो होननानै गरम बन्द होननानै नाथाय दा नोंसोरनि उतपातखौ नुनानै देवबारब्लाबो नोंसोरनो आं सुट्टि होनो गोसो गैला सार बिदि जायालाय गरम बन्द गैयाबा बोरै जानांगौ जाखो सार आं गरम बन्द आमाइमोननाव थांगौमोनलाय सार मालाय गासैबो स्कुलावनो गरम बन्द होगोन सार जोंनावबो होनांगौ जोंनियावबो गरम बन्द दङ नाथाय नैबे क्लासनियाल' गैया मिथिबाय नैबे क्लासनियाल' थागोन गासिबो बन्द मोनजोबगोन एसेबां साजा होथारो आरो सार नोंसोरनो बुबाबो साजा होनाय जाया मिथिबाय लेखा फरायनो खोन्थायागौ माने लेखा दिहुननो खोन्थायागौ माने नोंसोर साजा होनाय बायदि मोना बेनिखायनो नोंसोरखौ आं फरायहोबाय थागोन एबार लेखाया दिहुनजोब गासिबो सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो गासिबो लेखा दिहुन बिगियाननि आयदायाव फोरोंगोन आं एबार जोलाथोनखौ ना जोलाथोनखौ सार आच्छा मावराजा बिराद आथोननि सोमोन्दै मिथिनो लुगैथारदों नामा नोंलाय सार बिगियानावलाय आथोननि सोमोन्दै थाखायोना बेनिखायनो सोंबायब्रा जागोन लेखा दिहुन दोनफाव मा जागोन नोंलाय जाला माला अर्डार खालामलाबायदो दे अब्लालाय वेटार फैलाय ককশন কি লাগে मा मोजां जाग्रा बुस्थु दं गासिखौबो लाबोथां ঠিক আছে आच्छा दोनफाव मोनसे बाथ्रा बुंगौमोनलाय मा बाथ्रा नैबे दैलां जोबबानो सैमा अरलाय होगौमोनलां नोंजों आयु इसिबां थाब थाब जाद्रायबाय होमबा जुलिथ' जानो हायोहाय नाथाय आखायाव फैसा थाखा गैयालासिनो बोरै जुलि जानांगौ जाखो आंलाय मानो फैसा थाखा नांलायगौब्रा मानो नाङा जानांगौ जाखो आंनि न'खरनिफ्रायबो एसेसो हाबा हरनो फैसाथ' नांगोन ना बेफोरखौनो सानो नामाब्रा दुमफाव थेवबोहाय फैसा थाइसे थाइनै आखायाव थादेरोबा मोजां जायो आरोहाय दाथ' आंनाव साख्रिबो गैया बाख्रिबो गैया दाउ अमा फाननायजोंनो न'खरखौ सोलियो आं बेखिनि फैसाखौ लानानै नोंजों बोरै हाबा जानो दे आंनो एसे टाइम होहाय आं दङब्रा आं नायगोन ना नोंनि न'खरखौ दाथ' बिदि बुंदों र' हाबानि उनाव बयहाबो मोनसे मोनसे गुबुन संसार जायो बमब्रमा जों सानै हाबा जाखांनायनि उनाव जोंहाबो मोनसे संसार जागोन ना आरो जों मोनसे संसार जाखांनायनि उनाव जों आंनि न'खरखौलाय बोरै नाहरबाय थानो हानो दे सानफ्रामबो बेनिखायनो न'खराव एसेसो सुबिदा होलांनो हायाबा नोंनावलाय बोरै थाब थांनांगौ जाखो आंलाय दे अब्लालाय नोंनि गोसोसै दुमफाव आं नोंजों जेब्लाबो दं नै माथो थफिरा मोनसे बाप्पावै मा नुखोलै आं मालाय दुमफाव लाइन मारि फैदों नामा मालायखौसो बुंदों नोंहालाय बिदिखौनो बुंजायोब्रा जोंबो लाइनखौनो मारिनो फैदों दे बिसोरजोंनो जिरायफानोसै थबसि जोंबो ना गाज्रिसो मोनगोनब्रा आच्छा बमब्र बेसेबां गोबाव जाफैखोब्रा नोंसोरलाय बेवहाय लाइन मारि फैनाया थोद बुरबक एसे साफा रायलायब्रा मा लाइन मारिनाय बुंथारोब्रा गाज्रि खोनायोलै आच्छा दे बिदिबालाय हा नोंसोरलाय बहाथो थांदोंमोन ओरैनो टाउनाव बेरायफैदोंमोन मालानिफ्राय बिदि ज' बेरायग्रा जाखो नोंसोरलाय दिनैनिफ्रायसो बेरायदों दिनैसो फार्स्ट टाइम बेरायदों आंना लोखिया डेन्जार सनालै बेरायथारा बेनिखायनो दिनै बेरायहोबाय आं मबाइलबो गंसे बायना होबावबायसो आं आगबारिना दंथारो माथो होनोथ' आइफनखौनो सानदोंमोन आं नाथाय आइफनखौ इउज खालामनो लाजिनो बेनिखायनो एन्ड्रइडखौनो बायना होबाय आं ओमफ्राय मा अर्डार खालामखो नोंसोरलाय जायखिजाया मा दं अर्डार खालामनो होबायलै जों जोंहाबो मम' अर्डार खालामनोसै ना लोखि जोंहाबो मम' अर्डार खालामनानै फट' साफायनानै दौलायलायनानै फेसबुकाव होनोसै जादो लोखि मम'खौ बिनि सिगां फट' मोनसे खेबनि आं जोंखौ लाफानाहाय नोंसोर मा खालाम आरो साब्रैबो ज' मोनसे फट' साफायनोसै ब्रा नाहाय नोंस्रा मा खालामलायबाय थाबानो जाबाय जोंनि फट'खौल' दा साफाय बिदि फट' साफायलायनानै होथारलायनांगौ होननानै आं साना दे होमबालाय क्रप खालामगोन आं साफायजाया होनबायना थफिराम आरो क्रप खालामनायनि खोथासो बुंबावदों नों फट'खौनो साफायजाया होनदों आं औलै फट' साफायजाया जोंहा देनां हाबा जाखाबासो डाइरेक्ट साफायजागोन बाप्पावै गोसोसै नोंसोरनि दे जोंहा सानैजों साफायजागोन ना लोखि आं आरो माथो बुंबावनो दे जादो लोखि दे मोजां मोननाय खोथाया गोसो थोनाय खोथाया माबोलादि गोसारलांखो बुजिस'वासै आं माबोलादि मिन्थिजाखो बुजिस'वासै आं नोंनि गोसो सिंनि रावसो जाखो ना मेथाइयानो बिदि दंमारो आफा सब समावबो मानसि सिरियास जाखोब्रा नोंलाय नोंथ' गोदो बिदि नङामोनलै आफा मा बुंनो एमाव बेथा समजों लोगोसे बोथोर सोलायनायजों लोगोसे साननाय हनायफोराबो सोलायलाङो लुगैनाय गांनाय उखैनायफोराबो सोलायलांजोबथारो आच्छा आंबो देनां बिदिनो
सोलायलांगोन नामाब्रा माथो सोलायोथ' आरो दा नों दुगा दुगि खिन्थिनानै मोजां मोनो स्कुलाव सिख्लाफोर एदावनानै मोजां मोनो बे स्वभाबखौबो नों सानसे समाव गाज्रि मोनलांगोन बिदिनो सोलायलाङोब्रा आं सिख्ला एदावालै ओमफ्राय स्कुलावलाय मा एसे दुस्थ' नोंलाय गावनि बिफाखौनो मान होनो रोङा नोङो स्कुलाव आंनि बिफा नङाना फोरोंगिरिसो दा नों फोरोंगिरि आं सोलोंसा आं नोंनिफ्राय सोलोंनो थाङो आंबो रोङिखौ नोंनो फोरोंफिनो आच्छा आं मा रोङा बेलाय दानि गोनोखो मुगानि गोदान गोदान आदब खायदाफोरखौ रोङाब्रा मास्टारबाबो बेनिखायनो फोरोंफिननांगौ जायो आरोलै मा लाजि फोनांदों नामा आंखो नै आफाया मासे गरमब्रा आफा नोंलाय लाजि फोनाङाखै आं नोंखौ आच्छा बे दानि स्कुलाव मोननाय लाइजामा बे मा बानलु बेदांनि ना बानलु बेदां बिफानि मार आबा स्कुलनि खोथा स्कुलावनो थानांगौब्रा मा सोंख्ल'लायोलाय बिदि गैयालै आफा दाथ' नों आंनि बिफा आं नोंनि फिसालासो ना बेनिखायनो बिफा फिसालासो जानांगौ जों दा फोरोंगिरि सोलोंसा नङाथ' आफा स्कुलनि खोथा स्कुलावनो दोनबोदोब्रा मा न'आव बोलाबोलायनो नागिरो नोंलाय बे एमाव बेथानिफ्राय आं खोथा मोननाय नङा बेनिखायनो नारजि बुदांनावनो सोंहैनांसिगोन आङो र' नारजि बुदाङा सोरनो लाइजाम लिरनानै हरमारदोंमोन एसे खबर लाहैनि आं